खुलुमबाय गोजोन बेलासिनि गोजोननायखौ आंनि केकेलाइ बड' रादाबनिफ्राय जासिहरनाय थाबाय। दासिमनि मोननैसो खौरांखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैलायबाय आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो दिनैनि गाहाय रादाबाव दङ। आरोबाव जोंनि आसामावहाय मोनसे इनकाउन्टार धुब्री आरो क'क्राझार सिमायावहाय सासे इनाय आयेननि बेरेखायै मोसौ फालांगि खालामबाय थाग्रा आदान आलीखौहाय दिनै गावथारनाय जाबाय। बोसोरनैनिफ्रायनो पुलिसफ्रा नागिरगासिनो दङमोन खिबु नाथाय पुलिसफोरखौ थगायै खारखुमाबोगासिनो दङमोन होननानै मिथिनो मोननाय जायो। दिनैहाय पुलिसनि आखायावहाय थैनो गोनां जाबाय। दिनै मानास हाग्रामायावहाय एन्ट्रि फिसा बारा जानायनि गोबां सुबुंफोरा धरना होदों। बिटिआर सरकार हाय हाय होननानै गोबां सुबुंफ्रानो दिनैहाय CST BTCनि मुर्ति सावदों आरो फिल्ड डाइरेक्टरनि मुर्ति सावदों आरो सेक्रेटारि BTCनि मुर्ति सावनाय जादों। मानो होनोब्ला गोबां जिब साफारि खारग्रा मालिकफोरनि जों सावराया लाफैनो आरो ओनसोलनि सुबुंफोरजों सावराया लाफैनो बेसेन बारायनायनि जाहोनाव गोबां सुबुंफोरा कुद्रिसारदों। बेवहाय आमसु आख्रासु आबसुनि गोबां सुबुंफ्राबो लोगो लादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। माब्लाबाबो बिथांमोनहा गनायनानै लानो हानाय नङा। सावरायनायनि गेजेरजों बेखौ कनसाल्ट खालामनांगौ होननानै बिथांमोनहा गोख्रों सोमावसारदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां पश्चिम पार्किजुलिनि सुबुंफोरा दासिमबो दै बानाया रानदोंमोनब्लाबो न'सिम थांनो हायाखै। मानोना बिसोरनि न'आ बाला अन्थाइफोरजों फबसिन जानानै न'आ सिलिंखार बिलिंखार जानानै दङ आरो सरखारनिफ्राय दासिमबो जेबो मोनाखै होननानै बिथांमोनहा फोरमायदों। तामुलपुर जिल्लानि फाग्ला दैमाया बिथांमोननि न'खौ सिलिंखार बिलिंखार खालामदोंमोन। सिगाङावहाय सेरसे सेरनै माइरं आरो एसे थाव गोथां होनानै बिथांमोनहा BTCनि गासै मावथि सुबुंफोरा नागारजोब्बाय आरो रावबो नायनो थाङाखिसै होननानै बिथांमोनहा दुखु मोननाय फोरमायदों। मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां दिनै बे गरम बोथोरावहाय स्पेन हादराव गासै दुंख्रावनायनि जाहोनाव 500 सुबुंफोरा जिउ खहा जाबाय होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जायो। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला 45 डिग्री सेलसियाससिम सहैबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। बे दुंख्रावनायनि जाहोनावनो बिदुंजोंनो हाग्रामाफ्राबो खामलांदों आरो 500 सुबुंफ्राबो जिउ खहा जानो गोनां जादों होननानै मिथिनो मोनो। गासै पृथिबियावनो दिनैहाय आंखालजों बबेबा हादराव जेरै जोङो श्रीलंकायाव मिथिनो मोनो आंखालजों जोङो सेक्रेब जानाय आरो इउक्रेन आरो रासियानि गेजेराव दासिमबो थाद'नाय गैयै दावहा जानायखौ जोङो खोनानो मोननाय जायो। बे बोथोर सोलायनायनि मोनसे सिन नामा होननानै गोबां सुबुंफ्रा सावरायनायखौ जोङो मिथिनो मोनो। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो रोजा रोजा साबायखर थाबाय। जै बर' हारिनि जै।